तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जाफिनलायबाय दिनैहाय सम मोनदों नालाय बारिफोरा माबोरै दं माबोरै गैया नायनोसै नै नुबायना इथिंबो बारिया बायनानै दं आरोना माने दाख्लैसो जोंहा मानसि गैयामोन आरोना न'आव मानसि गैयामोन ओमफ्राय माने सोङावआनो माने बारिखौ सेफायनानै ट्रेक्टर लांदों आरोना आं मानसिखौ नागिरदोंमोन खिन्थु मानसिखौ नागिरनानै मोनदिया जोंहा माने न'आव रावबो गैयामोन नालाय ना ओमफ्राय उनाव सोंदोंमोन आं ओमफ्राय नुदियानो खिन्थु आं जुदि बायसेन्स नुफ्लांनांगौबाथाय ना बे मानसिखौ ट्रेक्टर ड्राइभारखौ ना इथिं माने बेरा सेफायलायनानै मालायनि न'थिं बारिथिं माइ लांलायदों आरोना खिन्थु आं नुफ्लांनांगौबा ओमफ्राय मानसिखौ नागिरदोंमोनबा आङो सोरमोन होननानै खिन्थु गम मोनदिया खिन्थु बायसेन्स मोनफ्लांनांगौबाथाय बेना बिगुरा जिगौमोन आरोना आंदो मालायनिफ्राय इदि बारिनिफ्राय इदि जानला माला सिगाङाव अमा लांनाया बिराद गाज्रि नालाय दिनैहाय जोंहा न'आव रावबो गैया आरोना अमानोबो आदार होआखै अमानो आदार होना लानोसै जेब्ला माने न'आव रावबो मानसि गैया अब्लाथ' न'खरनि एसे एनै खामानिखौ फिसाला हिसाबैथ' मावनो गोनां जायो नालाय ना ओमफ्राय आइया इथिं माने आमाइलानाव सावरि जानो थांदों आरोना न'खर मानसि गैयाबा माबोरै दाउफ्रा फैनो थाफैयो कयलारसो गोजा आरोना बेफोरो लकेल नङा थुर है जानु आरो जागोन आं इसोरखौ थुर दानाबा नै बाल्थिंखौ लाबाय अमानो आदार होनोसै गुन्दैखौ लाबाय दानाबा गुन्दैदो अफ्रिदो लगायनानै होनोसै बिदिखौ आरामनो मिलायना लानोसै दानाबा मिलायजोबना लाबाय अफ्रिफोरखौ ओमफ्राय नै अमानो आदारखौ हैनोसै टाइमाबो अलरेडि 12:30 जालायलांबाय आरोना ओमफ्राय आंथ' बावना थादोंमोन ओमफ्राय न'आवथ' रावबो गैया नालाय ओमफ्राय दा गोसोखांनानै होनो फैबाय आरो आदारखौ नै बेनो अमा गन्द्राया ओइ गेन्द्रि आदार नुहुरनायखाय माबोरै फैथारदों नालाय गामलाफोराबो लेथेर फेथेर खालामजोबना दं ओइ नै मोनसे गामलाखौथ' अख्रुबजोब्बाय इयो रायखसिया सबाब गाज्रिया मोनजानाय नंला होननानै माने आदारखौ मोनजानाय नंला होननानै आं होबाय ओरैबायदि आथुर आथुर फैनानै माने गाख्लायजोबना लाबाय नै ओरैबायदि माने दसे नेनोसै अमाखौ ओमफ्राय नङाबा आखौ गाख्लायना लालायबाथाय आखौ फैनो गोनां जालायगोन ना बेनिखायनो दामनांगौ इसोरखौ नालाय हानिखौ जानो नागिरबावो गामलायाव आथिं थिखोना जानाङा गामलायाव होनदो आथिं थिखोना जानाङा नङाबा मोनफ्लांगोनसो होनदो अमा आदारफोरखौबो होनानै लाखांबाय आरोना ओमफ्राय दाथ' रावबो लोगो गैया नालाय हारसिंनो गोदाव सोराव बेरायफैगासिनो साइथिं खाथि उपाय गैया मा खालामनो मा मानो बिदिनो जाबाय थायोना जेनेबा हारसिं जेब्ला बरिं जायो अब्ला मा खालामनो मा मोनो बुंदों माने आदा नोङो रेप सं लाबोगोन ना लाबोला माथो लाबोगोन होननानै दासिमबो लाबोआखै होननानै सिन्था दा खालाम रेप सङा फैगासिनो केबेरेपारा जेरावबो थाङाखै नोंसोरजों लोङो अराय सम आरो नोंसोरजों थागोन सानो आरोना सम लाइफआ जोंनि इजि जानायमोनब्ला जेराव थांनो गोसो ओजां जुदि थांनो हायोमोनबा गां थानायमोनबा बिरना थांनो हायोमोनबा बिदि सानो आरोना जेब्ला बरिं जायो हारसिं जायो माथो खालामबावनो जोंनो बेफोरबायदि इसोरा दानानै हरदिया पुरा गामिफोरावबो सिरिदि कक्रे कना दाउसो गाब हारसिं बरिं मोनबाय नालाय मायाव मोनफैखो नै फैनानै माने दखान मोनसे नुनानै कुरकुरि लाबाय आरोना ओमफ्राय थान्दा लोंनो थाखाय माबा मोनसे जुस लाबाय आरो बुजिनाया बुजिखागोन मा जुस ओमफ्राय दाख्लैसो जोङो हाजिरा मावहैदोंमोन ना ओमफ्राय बे जायगायाव माने मोनसे माने फांसे बैग्रि दंफां दं आरोना बैग्रिया ओमफ्राय एसे देरबाय आरोना एसे खैज्रिद जाबाय बेखौनो आं दा नै पटिङाव लाबोगोन आरोना आङो बाथोन देना जानो थाखाय दा जायाखै बारु बैग्रि जानायनि होमबाबो जानोसै बे लामाखौ नुदोंना बे लामाथिं थांबाय थानांगौ आरो फिल्ड फिसा मोनसे नुबाय फिल्ड फिसाखौ बारनोसै बारनानै ओइ साइडजों थांनांगौ बुंनो गोनांबा जोंनिफ्राय मिनिमाम 1.5 किल'मिटारसो जागोन आरोना माने 2 किल'मिटारसोआनो जागोन जोंनि न'निफ्राय बिसिनि हाजिरा मावनाय जायगासिनो अबेबा दंफां साया सिङाव जिरायनोसै दंफां साया सिङाव जिरायनानै मेथाइखौ जानोसै ओमफ्राय दा नोंथांमोना जि जायगायाव आंखौ बेरायफैनाय नुदों बे आसाम नङा आरोना अरुणाचलसो गोलैयो आरो बे जोंनि आसाम गोलैया साइथिं दंना जोंना रेल साइथिंनि बारनानै इथिं अरुणाचल बे मोनसे साइथिं आसाम आरो खाथिसो जाखायो अरुणाचल आरो आसाम नांजाबनाय ओमफ्राय नै दंफां नुदोंना लोगोफोर बे दंफाङानो जाहैबाय काजु बादाम दंफां जों जायोमोन खिन्थु बेना माबाया थावा देन्जार जायो दै आथाया काजु बादामना ओमफ्राय अरुणाचलाव जि जायगाथिं फैया माने साहा बागानखौ नुखागोन आरोना इसोरनाव साहा बागान लबर बागान बिदि थाजोबखायो माने बिदि बुंनो गोसो जायो आरो
अरुणाचल माने बुंनो गोनांबाथाय अरुणाचल सबसे हरा भरा एक प्राकृतिका साया नै इथिं लबर बागान आं दहाय बुंदोंमोन ना लबर बागान साहा बागान होननानै इथिं लबर बागान इथिं साहा बागान फैयै फैयै लोगोफोर अरुणाचल मोनफैबाय आरोना दानबा दंफां साया मोनसे आराम नागिरनोसै नायनानै दसे जिरायना लानोसै नै नोंथांमोनाथ' नायना सिनायखाबाय खोमा दाख्लैनि मोनसे भिडिअ नायनानैथ' सिनायखाबाय बे जाहैबाय सिबिं बागान आरोना बेहायनो जोङो हाजिरा मावनो फैदोंमोन आंखौ दिनै मानि थाखाय फैलायाखै बिदि सानदों खोमा आरोना बैग्रि बिफां दङ होनना बुंदोंमोन आं दहाय बैग्रि लांनो थाखाय फैदो ओमफ्राय अलरेडि बिनानाव मोनाबो आरोना आंनि बिनानाव ओमफ्राय बिसोरो हाजिरा मावनो फैदो आरोना हाजिरा मावनो बेफोरबायदि नङा जे जेनेबा बिनानावखौ थिनहरनानै गाव आरामसे जागासिनो होननानै आं बे मेथाइ लाबोनायखौ बिनानावफोरनोसो लाबोदो आरोना दहाय रानिया फन हरदोंमोन ओमफ्राय फन हरनानै बुंदों आरोना आहा दा मेथाइ जानो लुगैदों मेथाइ लाबोनायखाय बिराद गोजानबाबो आं लानानै फैबाय आरोना ओरैनो न'आव हारसिं थानानै बरिं मोनखादोंमोन ओमफ्राय मा खालामनो मा मानो ओमफ्राय ओरैनो बेरलाबायनाय नानाबो गावनो गोसो जानासो फैखादों आरोना रावबो गैया खालि आं दसे जिरायथ'बाय ओमफ्राय दा दसे थानानैसो बिनानाव मोननो मेथाइखौ हैनोसै आरो मोनसे खोथा बुंदोंमोन आङो नोंथांमोननि सिगाङाव आङो 50K जाबाथाय गिव होगोन होननानै एबार सियरखा खेबसेबो गिव वेखौ नागिरदोंमोन नाथाय जाय गिव वे लानो गोनां बेनो लादिया आरोना गिव वेखौ मा गिव वे होगोन आं बेखौ उनाव एनाउन्समेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय जाय आं चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै थाबनो खालामना लादो ओमफ्राय 50K खालामनो आरो निमि जागासिनो आङो 50K खालामनो हादों ओमफ्राय 50K खालामनायनि उनाव गिव वेखौ होगोन आङो नोंथांमोना जल्दि जाय साबसक्राइब खालामाखै खालामना ला गिव वेखौ मोननो गोसो जादोंबा नोंथांमोननि गेजेरावनो सासे मोनगोन बे सोर सासे जागोन बेखौ उनावसो मिथिगोन जाय मोनगोन जेब्ला मोनगोन अब्ला खोन्थागोन आङो बेनिखायनो थाबैनो खालामदो माथो नायगासिनो नोंथांमोननि गेजेरावनो सोरबा सासेया जागोन नै फैयै फैयै नागिर दासो मोनफैबाय आरोना फुरा हागासिनो इनै फुरा हागासिनो माने दे आंखौ भिडिअ लानो हायाखै लाजियो नालाय सिख्ला मानसि लाजिहैनो हागासिनो बिनानावमोननो मेथाइखौ होना फैबाय आरोना ओमफ्राय आं दा इथिं मैगं नागिरनो फैदो पाकम ना मा होनो ओमफ्राय पाकमखौ माने अमा बेदरजों रुनाय जानो गोसो आरोना नायनोसै पाकमखौ मोनो ना मोना इथिं नायलाबायनोसै ओमफ्राय जुदि मोनोबाथाय लानानै थांसै जुदि मोनाबाथाय थांसै आरो बिदिनो पाकम माने सोरबा मिथियाबो जानो हागौ पाकमा बिराद गोखा आरोना बिराद गोखा ओंख्रिखौ सिजोन लाना सिजोन जायो आरोना बैसागुफोराव पाकम खुंखा जायो होनना बुङोना बे समावनो आरोना सम मोनसे लानानै पाकमा बिराद गोखा जायो ओमफ्राय सम मोनसे लानानै गोखा जाया आरोना ओमफ्य टेस्टिबो मोनो होनो मानसिफोरा खिन्थु आङो जानो हाया आरोना मोनामनायखौनो एसे सुखुथारा आङो नोंथांमोना नै दंफांखौ नुदों खोमा बे दंफाङानो बुङो खुंखा आरोना खुंखा ना खुंखा होनना बुङो आरो बेखौबो बैसागुआव जानाय जायो नै फुरा खुंखा गोजा आरोना इथिं ओमफ्राय नै इथिं नाय इथिंबो नाय फुरा खुंखा गोजा सिगांनिफ्रायनो जोंगोलिखा नालाय आंना जोंगोलि मानसिखा नालाय एकदमबारे आङो पाहारफोरावबो आवगोलनिफ्रायनो आरोना हारसिंनो थांखायो आङो हारसिंनो बेरायो पाहारफोराव हारसिं थांनो मोजां मोनो आरोना भिडिअखौ माबा मोनसे जायगायाव क्लियार नुदों माबा मोनसे जायगायाव खोमसि नुदों बेफोरखौ इगनर खालामा आरोना सान्दुङा मोनसे भिडिअ इथिं जायो ओमफ्राय आरो मोनसे भिडिअ इथिं जायो नालाय बेबायदिनि थाखाय कुवालिटिया एसे गाजाबो जानो हागौ बेनि थाखाय इगनर खालाम बेफोरखौ पाकमखौ नागिरबाय बिराद नागिरबाबो मोनाखैनो पाकम माने जास्ट खाना लांजोबदों मानसिफ्रा दाबायदि समाव बारा गोखा जाया नालाय पाकमा बेनि थाखायनो फुरा खाना लाङो आरोना ओमफ्राय बेदरजों बेयावनो जायो होनदों मानसिफ्रा आं नागिरगासिनो मोनाखै दाबो पाकमखौ सिनाया होनना साननाङा आंखौ आं सिनायो फुरा मानो होनबाथाय आं पाहाराव हारसिंनो थांनानै हारसिंनो मैगं खानानै बैसागु बोथोरफोराव बेफोरबायदि लाबोमोन आरोना मैगंफोर खिन्थु दा दिनै मोनाखैनो दा नागिरगासिनो दाबो मोना पाकम बबेथिं दङ पाकम बोरो नोंथांमोना मबाइलाव बारा हाग्रा बारि नुवा जानो हागौ खिन्थु फुरा हाग्रा बारि गोजा आरोना इयो नै लोगोफोर पाकम फिसा मोनसे मोनबाय आरोना फांसे बेखौ सेफायना लानोसै दानाबा फांसे मोनलायबाय बेखौबो सेफायना लानोसै बिराद मोस्रोम थायो आरोना पाकम दंफांफोराव नै लाबाय जिबौ थाना दे दाहरथार माथो ग्रंथार आइदै नै पाकम आरोना पाकमफोराव मोस्रोम थायो आरोना ओरै सोमावनांगौ जायो आरो गैला मोननैल' दालायमोन आरो बेलेगाव नागिरलायनोसै नै इसिनि मोनबाय नै इसिनि पाकम बिफाङाथ' बिराद दङ आरोना खिन्थु मानसिफ्रा सेस खानानै लांजोबो ओइनियाव फांसे मोनलायबाय ओमफ्राय ओइनिया फांसे सेस नै दोलाबाय थेंगारबाय आदै नोंथांमोना देखायनो थाखायनो आं इमान खस्थ' खालामगासिनो जेबो नङा नोंसोर आंनि फेमिलि नालाय नोंसोरनो देखायनाया जेबो नङा आंनि मोन्थायसोखा सम मोनसे खस्थ'बो खालामनो गोनां जागोन सम मोनसे खुसिबो मोनगोन जेबो नङा नै बिदि आरोना पाकमा बिदि जायो ओमफ्राय नै बिजौ नुदोंना नै बिजौआ ओरै खेबस'नांगोन माने बिजौखौल' जायो आरोना बेखौ नोंथांमोननि थाखायनो आं इमान हाग्रा सिं सोरबा आंसो जागोन आरोना होमबाबो नोंथांमोननि सिगाङाव देखायनो इन्टारेस्ट मोनो नालाय आं देखायगासिनो नै आरो मोनलायबाय बिजौ दाबायदियाव बिजौआ बारा मोजां लेवराबाय नामालै मोस्रोम खैजिमा
नोंथांमोननि सिगाङाव जेनेबा नोंथांमोनाथ' मोनजाया नालाय नोंथांमोननि सिगाङाव देखायनानै इन्टारेस्ट मोनो आं बेनि थाखायनो दा देखायगासिनो नोंथांमोननि सिगाङाव गिनायबो मोनलायलाङोला अलरेडि नै पलिटिंआव सोखाबाय आरो ना पलिटिंआनो जायगा थोला नै होमबाबो लानोसै माखासे पलिटिंआव थैखो आखायाव मुथा खालामना लानोसै लोगोफोर नै खाखांबाय आरो ना पलिटिंसआबो फुल जादिया मानो होनबाथाय खानो बिराद बाबाय आरो ना बिराद मोस्रोम माबा माबि अरसोयोना ओमफ्राय आरो माबा जायगाफोराव गिनोबो गोनां ओमफ्राय नै आथिङा बिराद गाज्रिनो बौबाय आरो ना नैनिफ्राय सिथिं थांखाबाय नैबो बौबाय खतम हाफपेन्टसो गानना फैदोंमोन आं लंपेन्ट गानना फैयाखैना मैगंखौथ' खाखांबाय नै पलिटिं आर पार जालायलांदों आरो ना नै गोखा मोनामखायो मोनामनायानो बोरैबा बिलाइ गोथां मोनामो माने दाना बोग्रिखौ नायनोसै बोग्रिखौ मोनदो होनना खोनादों आरो ना ओमफ्राय रियेलाव नंमारगोना नंमारा नायनोसै नैबे नुदोंना बेनो आरो बोग्रि दंफाङा बै गोदोर नुदोंना इयो थाइजौ बिफां बैग्रि लानो थाखायथ' पलिटिंआथ' गैला पलिटिं मोनसेल' सारदोंमोन आङो पलिटिं गैला दाना बैग्रिखौ मोनोबाथाय पकेटाव सोना लानोसै हाफपेन्टनि पकेटाव नै बैग्रि बिफां बिफाय आरो ना बैग्रि बिफांखौ नायनानैथ' बैग्रिया देराखै देरनाया देरदो थाइसे थाइनै मोननायबो दोङो खिन्थु गासिबो मोनजोबाखै आरो ना मायबा मोननायबो दोङो गोजा गोजाबो दोङो ओइ मोननायाथ' प्राय बागान मोनबाय नैलै मोनबाय माखासे मोनबाय माखासे मोनाखै नै फिसा फांसे फैलायबाय आं फिसा फांसेयाव सेस मोनजोब्बाय नै नोंथांमोना नुबोबाय नै मोनबाय नै जारें जाजोब्बाय नोंथांमोना फोथाय नङा सानदों आरो ना आं फोथाय नङा नालाय नायना लाबानो जाबाय नै बेफोरबायदि जारें जाजोब्बाय आरो ना मोनजोब्बाय होनबाबो जायो आरो माने गासिबो बिफाङा मोनजोबाखै खिन्थु थाइसे थाइनै मोनबाय खिन्थु नै इदि जाजोब्बाय नै नै नोंथांमोना गावनो नायना ला गावनि मेगनजों नायना ला नै मोनबाय बोग्रिया नै नुबाय दा नै हानबाय आङो थाइनै नै जानो लुगैदो नै जानो लुगैदो जारें जाबा जोंना बोग्रिफोरा मोनजोबोलै सिगांनो नै नोंथांमोना नुनो मोनदो बोग्रिफोरा अलरेडि देरजोबखाबाय आरो ना ओमफ्राय बोग्रिया गोखै आरो ना बेखौ बाथोन देना जानोसो मोजां मोनो थाइसे गोलैबाय नै ओमफ्राय लोगोफोर फाइनालि फैयै मोनफैबाय आरो ना नै मैगंखौबो लाबोबाय ओमफ्राय पलिटिं गैयिनि थाखाय नै बोग्रिखौ पकेटाव सोना लाबाय आरो ना ओमफ्राय मेथाइखौ इयावनो गालांखादोंमोन आङो सिस्टार मोननानै मेथाइखौ गालांबाय बथलखौबो दिहुनबाय दै एसे दंबावो गांबाथाय लोंनो थाखाय आरो ना ओमफ्राय मैगंखौ सिङाव सोना दोननोसै दहाय जि थेमायाव लाबोदोंमोन आरो ना बे थेमायावनो सोनानै दोननोसै बोग्रिखौ माखासे गोथां माखासे गोमोन आरो ना बाथोन देना जानो थाखाय जायो बारा लाबोखायाखै एसे लाबोदों आं दा देना जानोसै इसिनिखौनो दहाय बिसोरनो खिनियावनो हागासिनोमोन आरो ना ओमफ्राय दा ओइथिं हालांबाय नैथिं हालांबाय गैया मानसिबो नुहुरला दा बे भिडिअ'ना नोंथांमोननि सिगाङाव मोननैसोल' खोथा बुंनो गोसो जायो आरो ना लाइफआव जेसेबांखि प्रब्लेम फैया मानो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजा आरो ना प्रब्लेमनिफ्राय गोजान खारनो मालाबाबो दा नाजा मानो होनबा नोङो प्रब्लेमनि जिमान नोङो खारनो गोजानाव नाजागोन ना अब्लासिम नोंनि प्रब्लेमा नोंनि खिथुआव ओंखारबाय थागोन जेब्लासिम नोङो प्रब्लेमखौ सल्भ खालामा ना जेब्ला नोङो प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन अब्लासो नोंनि प्रब्लेमा नोंनि गोजानाव जागोन आरो ना बेनिखायनो प्रब्लेमनि गोजानाव दा था प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजा दा एगजामपोल हमना ला आंखौनो नाय आंखौ दा नोंथांमोना ओरैनो खुसियाव दं सानो खिन्थु आंसो मिथिगौ आंनि लाइफआव बेसेबां प्रब्लेम दङ आं खिन्थु सेयार खालामा गुबुन सिगाङाव मानो होनबाथाय आं गुबुन सिगाङाव प्रब्लेमखौ सेयार खालामबाथाय ना आंखौ सापर्ट खालामनाय नङा मटिभेट खालामनाय नङा आंखौ डिमटिभेटसो खालामगोन बेनिखायनो गावनि प्रब्लेमखौ गुबुननोबो सेयार दा खालाम जेसेबाङानोखि दुखु जा अरायसम खुसियाव थानो नाजा आं बेसिमल' बुंनो गोसो जायो आरोना आरो माथो बुंबावनो आंथ' सासे मटिभेसन स्पिकारबो नङा आंखौ दा गोबाङानो बुङो नों गाज्रि होननानै आं गाज्रिबालाय आंखौ गाज्रियैनो थानो होदो बेनि फारसे आं जेबो बुंनो गोसो जाया आरोना आरो बेनि फारसे आं जेबो क्लियारिफिकेसनबो होनो गोसो जाया मानि थाखाय आं गाज्रि ना आंखौ गाज्रियैनो थानो आं गाज्रियैनो मोजां आंथ' दा गाज्रि नालाय नोंसोरनि नोजोराव बा गुबुननि नोजोराव आं दा हाजारखि मोजां खामानि मावानो जाथों आंखौ गाज्रि नोजोरैनो नायखागोन सासे मोजां मानसिया ना मोनसे गोरोन्थि मावबाथाय बेखौ गोरोन्थि होननानै हमना लागोन बेनिखायनो आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो गोसो जायो आरोना बिदि नङा जे आं दा गावखौनो गाज्रि होनना बुंना लादो होननानै आं गाज्रि गावखौनो बुंना लायाखै नोंथांमोननि नोजोरावसो आं गाज्रि दा बेनिखायनो आरोना गाज्रि नालाय गाज्रियैनो थानो होदो आं गाज्रिबाबो रावनिफ्रायबो खावनाबो जायाखै लाइफआव आरो मालायनि आङो गाज्रिखौबो लुगैया अरायसम आं मालायनि मोजांखौबो गावनि मोजां होननानै सानलायो आरोना गुबुननि खुसियानो आंनि खुसि